आसाम बंग सिमायारि ओनसोलनि श्रीरामपुराव पुलिसा सेबनानै गंसे ट्राकआव अरुणाचलनि जौजों लोगोसे ड्राइभार आरो हेन्डिमेनखौ हमनो हायो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम बंग सिमायारि ओनसोलनि श्रीरामपुरनि 31 नं हादरारि राजा लामायाव दिनै सोरांसे समाव सिमुलटापु आउटप'स्टनि पुलिसनि मोनसे हानजाया सेबनायाव गंसे ट्राकजों बिहार फारसे लांबाय थानाय अरुणाचलनि जौ हमनो हायो। आयेन बेरेखायै अरुणाचलनि जौखौ MP 20GA-6795 नम्बरनि गंसे 12 साखानि ट्राकजों बिहार फारसे लांबाय थादोंमोन होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोनायजों लोगोसे ट्राकनि ड्राइभार आरो हेन्डिमेनखौ हमनो हायो होनना फोरमायो। हमनो मोननाय ट्राक ड्राइभारनि मुंखौ बिहारनि जहानाबाद जिल्लानि 38 बोसोर बैसोनि हरेन्द्र प्रसाद सिंह आरो हेन्डिमेननि मुंखौ वैशाली जिल्लानि 37 बोसोर बैसोनि बिभास कुमार होनना मिथिहोदों। पुलिसआ हमनो मोननाय 70 कार्टन जौनि हाथाइ बेसेना गोबां लाख रांनि जागोन होनना फोरमायो। Solicita